गिबियावनो साफ्रोमबो रायजो राजाफोरनिसिम खुलुमनायखौ जासिहरनाय जाबाय। आङो दिनै आंनि बे भिडिअनि गेजेरजों आङो मोनसे दुखुनांथाव जाथाय आं नोंथांमोननो खोन्थाहरनो नागिरदों। निजे आङो जाथारनाय जाथाय। थांनाय 15 एप्रिल खालि आंनि आदै सुम्फु मोसाहारिया गारिनि जाब्रबथाय जानानै खर'नि अपारेसन खालामनो गोनां जादोंमोन आरो बिथांखौ अपारेसन खालामखांनायनि उनावहाय आरो नैथि अपारेसननि गोनांथि जादोंमोन। बे नैथि अपारेसन खालामनो हायैयाव न'खराव थाखा फैसा गैयिनि थाखाय न'खरा बुंनानै मोनसे इउटुबफोराव आरो माखासे निउस मिडियाफोराव माखासे डनेशननि थाखाय भिडिअ खालामदोंमोन। बेवहाय आंनि नाम्बारखौनो होनाय जादोंमोन, आंनि फन पे गुगल पेखौनो होनाय जादोंमोन आरो माखासे बिथांमोना आंनो फन पेआव गुगल पेआव सोनानै हरदों आरो माखासेया हेफाजाब होनानै गामि गामि फैनानैबो हेफाजाब होदों आरो जायफोर बिथांमोना हेफाजाब होदों बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। दा ओरैनो दा बे आदैनियाव मुङै फैसा हाबफैनाया दा गासै गामियारिफोरनिफ्राय फैनायजों दाजाबनानै गासै 40,000 दङ। दा बे 40,000ल' थानायनि थाखाय जोङो दासिमबो बिथांखौ अपारेसनाव लांफिननो हानाय जायाखै। नाथाय मोनसे दुखुनांथाव बाथ्राया जाहैबाय, मैया रिदोम बर' मुंनि बिथांनि थ्रु कलार नायोबा रिदोम बर' ओंखारो। बिथांनि कन्टेक्ट नाम्बारखौ आङो नोंसोरनो स्क्रिनाव होगोन, नोंथांमोना नायनो हागोन। दा बे रिदोम बर' होननाया आंनाव कल खालामहरबाय। गावसोरो 13 जन मोनसे ग्रुप दं होननानै बुंबाय। बे 13 जन ग्रुपआ गावसोर एनजिअ मोनसे ग्रुप दं। गावसोरो बिदिनो आबादबो मावो। मालाबा समाव बिदिनो गोरिब दुखिया न'खरफोर नुयोब्ला, बिदिनो माखासे बेमारिफोर नुयोबा फाइनान्सियेल हेफाजाब होनानै डनेशन होनानै हेफाजाब खालामो होननानै बिथांमोना बुंहरबाय। बिथांमोना बुंहरबाय जोङो 13 जन ग्रुपआ जोङो मोनसे नोंथांमोननिसिम जोङो मोनसे डनेशन खालामनो थांगासिनो दङ। जोङो मैया दाख्लैनिफ्रायनो जोङो फैसा कालेक्सन खालामबायनानै दा जोंनि आखायाव 96,000 फैसाया जमा जानानै दङ। बे फैसाखौ लानानै जोङो थांगासिनो दङ। नोंथाङा बै जाय बेमारि जाजानाय नोंनि आदैनि न'खराव फै आरो बुंहर एसे मानसि जमा जानानै थाथों, जोङो एसे मोनालांनोबो हागौ, नोंथांमोना ज' जानानै थाबानो जाबाय होननानै बिथांमोना बुंहरदोंमोन आरो। बिनि उनावहाय आंबो सानबाय फैसा होफैगोनबालाय माथो डनेशन होफैगोनबालाय जोंनोबो मोजां, जोंबो बेमारिखौ लांनो हायाखै, जोबोद दुखुआव दंखायो, जोङो लांनो हागौमानि मोजां, जोङो माला लांनो हायो बेखौ सानगासिनो दं। बेनिखायनो आंबो फोथायबाय। दाना एसे उनावहाय बिदिनो रायलायबाय थाबाय। गावसोरा मोनसे ग्रुपआ बाक्सा सालबारिनि होनबाय, मोनसेया बिसोरो क'क्राझारनिबो दं होनबाय लोगोफोरखौ। दा क'क्राझारनि लोगोफ्रा फैगासिनो, जोंबो थांगासिनो। दा ओरैबायदि जाहैबाय बाथ्राया, फैबाय थाबाय, बिथांमोना बुंहरबाय थाबाय। सिगाङाव बुंबाय नोंथांमोना आं सोंदोंमोन आरो एसे हर थौबोगोनबा ओंखामनि बेब'स्थाफोर खालामनांगोन नामा होननानै सोंनायाव बिथाङा बुंबाय नांला जादे साहाबानो जागोन। आरो उनावहाय एसे उनावहाय थाबाय, फन खालामफिनबाय। फन खालामफिनना बुंहरबाय बियो, फंबाय जोङो एसे लेटबो जालांसिगोन, एसे मोनाबोगोनबो, बेनिखायनो नोंथाङा हायोब्ला ओंखामनि जगार खालामदो। नांगौबा जों माखासे खरसाखौ जों लांफासिगोन, जास्ट ओंखाम दालिफोरखौल' संना दोनबानो जाबाय। बेबायदि बुंहरबाय बे रिदोम बर' होननाया। दाना दे जागोन दे बिदिबालाय होननानै आङो मादैखौ बुंहरबाय, एसे माखासे खरसा खालामदो, दालिफोर एसे बायनानै दोनबानो जाबाय होननानै दालि बायबाय, माइरं जगार खालामखाबाय, बिदिनो संख्रि बानलु थाव गासैबो जगार खालामजोब्बाय। बेबायदिनो साहा पानिनि थाखाय बिदिनो गाइखेर लायबाय, जमा खालामबाय, बिदिनो सियार टेबोल बायदिसिना लाबोबाय। रायजो गामिनि मानसिफोरखौबो साथाम साब्रैसो लिंखालायबाय ओंखाम संनो मानो खामानि मावनो होननानै। बेबायदिनो होनबाय, बिथांमोनाबो उनावहाय थांगासिनो। दाना दसे उनावहाय जाबाय, आं ससे थांबाय थाबाय, आंबो एसे गोजान जायो नालाय। दाना थांबाय थानायाव बिथाङा बुंबाय, फंबाय नों गाज्रि मोननो नाङा, जों मोनसे बाथ्रा बुंगौमोन। दे बुंजागोन, बे मा बाथ्रा होनबाय आङो। दाना बिथाङा बुंहरबाय, दा ओरै क'क्राझारनिफ्राय माखासे फैगासिनो नालाय, दा जों बिथांमोननि आखायाव दा फैसा गैला, बिथांमोना फैसाखौ दाख्लैनो जोंनो हरजोबखादों, जोंनाव दा जमा केस थाखा दङ बुंहरबाय। नोंथाङा बिथांनो थाव सोनो 3,000 फैसा गुगल पेआव हरनांसिगोन जाबाय। आं सानबाय, ओमफ्राय आं बुंहरबाय, हाबा दा फैसाखौथ' नोंसोरबो हरनो हायोना, नोंसोरनि एकाउन्टनिफ्राय नोंसोर हरदो, आंनावथ' दा फैसा इसिबांमानि गैया, नोंसोरनो हरदो होनना बुंबाय आङो। दा बियो बुंबाय, दा फैसाया जोंनावबो एकाउन्टआव गैया, गुगल पेबो गैया जोंनाव दा केस थाखासो दङ, आखायावसो दङ फैसाया, जों सोस्लाबनो हानाय नंला, नोंनो ट्रेन्सफार खालामहरदो, सिन्था खालामनो नाङा, जों दा नोंथांनाव थांबानो जों हैफिनगोन फैसाखौ, नों बेखौ जेबो सिन्था दाजा जाबाय आरो।
ओमफ्राय आंबो सानबाय उनावहाय हराखैमोन आङो थांबाय थाबाय जेब्ला आङो आदैनि न' मोनहां जायो जेनेबा आं बोरै मोनहैबाय आङो बाजार मोनहैबाय अब्ला बुंबाय थाबाय बिथांमोना थाबथानाय दङ लामायावनो दङ लामा ससेयावनो दङ नोंसोर हरबासो बिथांमोना फैनो हासिगोन जोंल' थांगासिनो नै बिजनि बारबाय जोङो नों सिन्था दा खालामसै जों सहैगासिनो दसे उनावनो जाबाय ओमफ्राय बिदि होननायखाय आङो दे डनेसन होफैगोनबालाय माथो अननानै फैनायखौलाय जोंबो जेन हेल्प जायो ओमफ्राय बे डनेसन होफैग्रा मानसिखौथ' जों एसेबां उल्टां फाल्टांबो बुंनो एसे उसुबिदा मोनबाय दाना बेबायदि होनानै आङो 2000 फैसाखौ दसे उनावहाय सोना हरनाय जाबाय फैसाखौ मोनखांनायनि उनावहाय बिथांमोना आं सोंहरबाय आरो फैसा हाबैबाय दा होननानै औ हाबैबाय फंबाय नों सिन्था दाजा दा मोनफिनगोन जाबाय दाना दसे उननिफ्रायनो गैला फनखौ हमासै दसे उनावहाय आङो सफैगोन माखोन हरफिनबा फनाबो हमला दाना उनावहाय फना सुइस अफ जाबाय नेटबो नांला बेबायदि जादों दा बिथांनि एकाउन्ट नाम्बारखौ आङो स्क्रिनाव होगोन गुगोल पेखौ जेनेबा बिथांनि गुगोल पेआव ओंखारदों जाहैबाय सन्जिब नार्जारि आरो बिथांनि नाम्बारा फन नाम्बाराथ' आं होगोन वाट्सएप नाम्बारबो दङ बेखौबो आं नोंथांमोननो होगोन बेखायनो बेबायदि बिराद दुखुनांथाव जादों आरोना बेबायदि बिराद खैफोदावनि सायाव खैफोद आरो बिराद दुखुनांथाव खालामदों बे मानसिया बे रिदोम बर' मुंनि मानसिया आरो आं खोनादों उनावहाय आङो मोनथिबाय आङो सानबाय बेबायदि जाखांनायनि उनावहाय आङो बिराद मानसिफोरा कन्टेक्ट खालामबाय बेबायदि जाबाय इउटुबारफोर रायलायबाय गोबां मानसिफोर रायलायबाय गोबां मानसिफोरखौ थगायबाय जादों बे नाम्बार मोनसेजोंनो बे रिदोम बर'आनो गोबां मानसिफोर थगायबाय होननानै बे इउटुबारफोरा आदामोना माखासेया खोन्थाहरबाय बिदिनो उमुखखौबो थगायदों ओरैजाय सान्तिपुर खाग्राबारिनिखौबो 10,000 थगायदोंनो ओरैजाय क'क्राझारनिफ्रायबो थगायदोंनो 15,000 ओरैजाय मालिबिटानिफ्रायबो बिथाङा 18,000 थगायदों होननानै आं खौरां मोनबाय गोबां मानसिफोरनिफ्राय बिदिनो थगायगासिनो बे रिदोम बर' होननाया आरोना ट्रुकलाराव रिदोम बर' ओंखारो गासै गुबै मुङा बे ना मा बेखौ मिथिला जायखिया ओमफ्राय बिथाङा गोबां थगायबायनो जोङो मिथिबाय दा बिथांनि सायाव मा राहा लानाया मोजां आं बेखौ सानबाबो सानस्र'नो हायाखै आङो बिथांखौ केसबो होनो सानदों माबायदि जागोन नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहर बिराद दुखुनांथाव बियो जोंखौ दिनै थगायदों बेयो हाजार मानसिखौ थगायखाबाय आरो उनाव थगायबावगोन बियो बेखायनो बिथांखौ जोङो हमनांगौ आंनि बायदिबा बेखायनो आङो रायजो राजाफोरखौ आङो खुलुमनानै बुङो बिथांखौ हमनायाव हेफाजाब खालाम जों बेखौ जोंनि हमनानै माबा मोनसे जोङो साजा होनांगोन नङाबा बेबायदि मानसिया थाबाय थायोबा ओरैनो दुखुखायाव आरो दुखु खालामबावो बिथाङा सोरबा हिनजाव जेनेबा सोरनिबा हिनजावा खारलाङोबा बेखौ नोंनि हिनजावखौ जों मोनबाय नै जोंनाव दङ दा गारि भारा जोंनो लांनो फैसा गैया गारि भारा थाव सोनो फैसा हर होननानै बिहरो जाहैदों जोंनो हरखांबाथाय गैला मालाबाथ' सोरबा हिनजावखौबो रायलायहोलायो जाहैदों रायलायहोनानै नै हिनजाव जानानै रायलायहरो बेबो दाना बेबायदिनो बिराद दुखुनांथाव आरोना बेखायनो आङो खावलायदों साफ्रोम रायजो राजाफोरखौ आङो गले खावलायदों नोंथांमोना हेफाजाब खालाम आंखौ आरो आं बिथांखौ हमनायाव हेफाजाब खालाम आरो नोंथांमोनाबो नाजा बेनिखायनो जों बेखौ जेरैखि जाया हमनांगोन आङो बेखौ सानदों बेखिनियानो दिनैनि भिडिअ'आ गोजोन्थों।